खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै जानो हागौ, गोजोनै थानो हानाय नङा। बृष राशि। सोरनिबा हाबाफारियाव बिबान मोनफानो हागौ, खामानियाव मुखुब जानानै थागोन। मिथुन राशि। गोरोन्थिनि थाखाय निमाहा मोनगोन, गोसोखौ मोजां मोनगोन। कर्कट राशि। हरखाब गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ, जेरावखि थाया गोजोन मोननाय नङा। सिंह राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, सुखु गोजोनै साना बारलांगोन। कन्या राशि। लोगोथिनि गेजेराव नागारलायनाय जानो हागौ, मानिबा थाखाय सन्देह जालायगोन। तुला राशि। नोंथांनि नखराव गोजोन खुसि फैगोन, नखरनि जेंनाफोरा जोबस्रांगोन। वृश्चिक राशि। फरायनाय बिथिङाव जाफुंसार जानो हागोन, मोजां मुं गोसारगोन। धनु राशि। फालांगि खालामोब्ला सोरजोंबा थगायजानो हागौ, गाज्रि सान जागोन। मकर राशि। लामा हान्थिनायाव दावराव दावसि सोमजिनो हागौ, सांग्रांथियै थानांगोन। कुम्भ राशि। दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा, गोसोआ उसुखुथु जागोन। मीन राशि। नोंथाङा गोथार खामानिखौ मावफुंना लानो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।